जोथोन नोंनिनो दायखौ थांनो मोननायाव आंखौ गारनानै हासार दोननायखौ अनबाय थागोन आं बिबारा बारोबोला गावदांहैनो बारखायो सना जोथोनै लाखिनांगौ नोंनिनो दायथ' लाला ये दिल तुम बिन पर ही लगता नहीं हम क्या करें तो सफर में कोई जजता ही नहीं हम क्या करें तुम ही कह दो बिजित ब्रह्मा मा ओंख्रि जाखो जोंहा अमाजों दा अमा भाजा ओमफ्रायो दालि मैगं जाबाय आरो दानसोरां बसु मा खालामदों सना आङो रिल्स बानायखांबाय फुरा देलाय मालाय रिल्स बानायखांनायखाय दसे लाइभखौनो फायनोसै होननानै लाइभ फैलायबाय आरो लोगोफोर दे दानसोरां बासु सना नोंथाङा मा खालामदो खिथाहरदो खोरोमदाव बसुमतारी दाबो उन्दुआ आब' ओहो आं दा उन्दुआ आङो 10टा 11टासोआवसो उन्दुयो आरो मबाइल नायै दानसोरां दैमारि ओंखाम जाबाय नामा औ ओंखाम जाबाय आङो ओंखाम जाखांबाय दहयनो जादों जानानै बरहियानो रिल्स बानायनो होननानै ओंखारबाय ओमफ्राय ओंखारनायखाय दसे रिल्सखौनो बानायनोसै होननानै फैबाय आरो लाइभ फैनोसै होननानै फैबाय आरो दै दिलीप बासुमतारी ट्रिपल एक्स माने कि मा ट्रिपल एक्स मा ट्रिपल एक्स बिलाय दिलीप बसुमतारी आदा मा ट्रिपल एक्स इयो खोरोमदाव बसुमतारी गोमैयालाय आब' गोमैया गैया जोंहा दा न' गैथ'वा गोमैया दानसोरां बसुदैमारी एक्टर खाथुवाया अबाव एक्टर खाथुवा गैया एक्टर पेटलाया एक्टर अमाया दा गैथ'वा आरो दै न'आव दानसोरां बसु नोंखौ नायगासिनो सना आयु सना थेंक इउ सना दानसोरां सना थेंक इउ खोरोमदाव बसुमतारी नंगौ नामा नंगौथ' आरो दिलीप बसुमतारी दिलीप बसुमतारी मानो नांगौ नोंखो मानो नांगौ एसेबां गाज्रि कमेन्ट हरदो नोङो मानो खिथानो आं नोंखो दिलीप साला दिलीप बसुमतारी दिलीप गावखौनो दिलीप एक्टर नंगौ नामा नोङो बेबायदि कमेन्ट हरदों मिथिंगा बर' आब' रङियायाव माब्ला फैनाय नों फ्रम रङिया आङो रङियायाव मैया थांदोंमोन आरो दे आगैया रङियानि ना रङिया मा गामिनि दिलीप बसुमतारी नों आदार होआखै दिलीप बसुमतारी नों आदार होआखै मा फाल्थु कमेन्ट हरबाय थायोलै थै गाहाम नाङा दे बेबायदि माने बर' मानसिफोरानो बर'फोरखौ बेबायदि कमेन्ट हरनो मिलाया आरो आं गाहाम मोना बेबायदि आरो जुदि कमेन्ट हरनो गोसो गैयाबा ओंखारलां दानसोरां दैमारि गरेस्वराव दंना दा बियो गरेस्वराव दङ बियो खोरोमदाव बसुमतारी आब'नि गामिया मा गामि जोंना गामिया गरेस्वर हालंबारि आरो दे दानसोरां बसु नोंखौ लोगो हमगौमोन बेबि आंखौ लोगो हमबाथाय गरेस्वराव फैनांगोन गरेस्वराव मैगं बायनो फैनांगोन अब्लासो आंखौ लोगो मोनगोन आंथ' मैगं बारियावसो खामानि मावबाय थायो नालाय डेलि बिके बर' बाजै सना मा खबर ओमफ्राय गुड नाइट नामा गुड नाइट नोंथाङा मुरुनोबा मुरुदो गुड नाइट
आंना खबरा मोजां बिराद मोजां आंना खबरा ओमफ्राय आरो खबरा मोजां माने बिराद हामाबो आरोना थारमाने के सासे मानसिया आंखौ बिराद हामा कमेन्ट हरदो आरोना मैदिनिबो हरदो दाखालिबो हरदो बे मानसिया बेनि थाखाय आं भिडिअ लाबोगासिनो डेन्जार रायदों आं बे मानसिखौ नोंथांमोना भिडिअखौ गाबोन नायबानो जाबाय दे आरो नोंथांमोना आंखौ हामा मोनो नामा नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ मानो नाया आंनि भिडिअफोरखौ नायानो नोंथांमोना खालि रिल्सखौल' नायो आरोना ओमफ्राय बेबायदि भ्लगिं सगिंफोरखौ नायानो जि रागा जोंनो ओंखारा नोंखौ गन्थं गोदोरदो नै जुना होगोन आं नोंसोरखौ नायाबा उमेश बसुमतारी ओइ बाजै सना नोंहा बिनानाव दङना गैया उमेश बसुमतारी औ आगै आंहा बिनानाव दङ आंहा आमदानि बिनानाव दङ आगैया आंनि भ्लगाव नुनो मोनगोन 7 जनसो बिनानाव दङ आरो नोंथाङा नायनो लुगैयोबा नायनो हागोन भ्लगिंनि गेजेरजों दे खोरोमदाव बसुमतारी औ नंगौना आब' सना औ नंगौ आगै सना दिलीप बसुमतारी आब' नों बहानि दासो मोजां कमेन्ट हरनो फैदो ना दिलीप बसुमतारी लाजिरोङै आङो ना नोंसोरनि न' उनथिंनि आङो दानसोरां बासु उन्दुनो जायाखैना सना ओहो उन्दुनो जायाखै मा होनो आङो दानो उन्दुथ'वा आरोना एसे लेटहैसो उन्दुयो आङो नाबान्त भ्लग्स हाय आब' हेलौ हेलौ आगै गाइसमोन नोंथांमोना आंनि भ्लगिंफोरखौ नायबानो जाबाय रिल्सफोरखौ नायनाङा भ्लगिंफोरखौबो नायदे लोगोफोर दे अननानै प्लिज आंना साबसक्राइबारा जेरै बारिबाय दङना ओरैबायदि आंना भिउसआनो गैया बिराद मिनिथावनासो फाग्लिसो होनगोन मानसिफोरा आंखौ नङा नोंथांमोनखौ होनगोन खोरोमदाव बसुमतारी आंथ' नायबायनो थाखायोलै आब' सना नोंनि भिडिअफोरखौ कमेन्ट हरदे आगै सना पुटु आंनि लोक्षि दानसोरां दैमारि आंखौ सिनायोना सिनाया नोङो ओहो दानसोरां दैमारि आं सिनाया दे माइनाक्स स्टेटास हाय आब' आं नोंनि भिडिअ नायबाय थेंक इउ आगै सना थेंक इउ नायबाय थायो आं गरेस्वर बालाबारिनि आयु बालाबारिनि न' बालाबारिनि मानसि फैबाय थायो जोंहानाव आगैया मालाबा जोंनिथिं फैबाथाय खिथाबानो जाबाय दे जाहोनाव हाबलांनो हागोन जाना बिरब्रह्मा हाय सिस्टार निउ फ्रेन्ड्स हेलौ स' गाइस नोंथांमोना जायनोखि आंनि लाइभ भिडिअखौ गोदान मानसिफोरा नायगासिनो थ' बिथांमोना अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोसे बेलाइकनखौ थुना लाबानो जाबाय मानोना भिडिअसफोरा नटिफिकेसन थांनांगोन ना लोगोफोर न' आरो एसेल' नांगौ आंनो चेनेलखौ मनिटाइज जानो थाखाय एसेल' वाट्सएप नांगौ आरोना बेखिनिखौ नोंथांमोना खालामना होदो प्लिज खोरोमदाव बसुमतारी अके थेंक इउ नमलिस दैमारि मा खबर मोजां आगै आंना खबरा बिराद मोजां खोरोमदाव बसुमतारी आब' सना थेंक इउ दानसोरां दैमारि र' थोर गामिनि मानसिखौनो सिनाया दा सोर दानसोरां आं नोंनि प्रफाइलखौ जि मोजां नायबाय आं सिनाया आदाखौ सोंनानै आं माबा खालामदे दखानाव फैबाय थायो नामा गैया दखानाव जोंनि खाथियाव दखान दङ ना फैयो नामा इयाव फैबाथाय खिथा फैबाथाय सिनायगोन आरो दानसोरां बुस्थु सासे लाबावनो हागोन नों बाजै सना दैबायदि कमेन्ट हरनाङा मिथिबाय नोंसानि आदाखौ इमान मोजां मोननानै फैदो आङो आरो नोंसानि आदाखौ गारना थांनायखौ लुगैयो आरो ओमफ्राय दानो गारना थांबाथाय बुंगोन बिराद हामामोनलै बाजिया आदाखौ गारना थांबाय ओरैमोन होनना बुंगोन दा आरो सासे लाबावनो हागोन होनना बुंदों नोंसोरो दानसोरां दैमारि पुर्निमानाव सोंलाय नों पुर्निमा दानसोरां दैमारि पुर्निमाया सोरमोनबा पुर्निमाया सोर आं सिनाया पुर्निमा मा लिरो इखौ खिथाबाथाय मिथिगोन आरो माइनक स्टेटास आब' नों सिनायै नोंसानि न'खौबो सिनायो आं आब' नों हिन्जाव सासे प्रफाइला हौवा सानिबो आब'
मानक स्टेटास आब' आं सिनायो नोंसानि न'खौ सिनायो आं आब' आं हिन्जावसासो प्रफाइलाव फैबायलै नोंदोबो मानस माइनास बयफ्रेन्डनि प्रफाइल होना दोनदो नामा आगै एख' नङा दे होना दोनदोबाबो न' दिलीप बसुमतारी नों आदाखौ गारबा आं लागोनलै नाङा इसोर आंखौ नाङा आरो खेबसे हाबा जानायावनो फार्स्ट टाइम हाबा जानायावनो आं ओरैबायदि खस्थ' मोनदो आरो आं नेक्स्ट टाइम हाबा जानो मालाबाबो सानखाया नमस्ते नमस्ते खुलुमबाय नमस्कार मालाबाबो साना आं आरो हाबा जानो जि हाबा जाबाय जि मजा मोनखादो आङो इनिफ्राय आरो नाङा आंनो लागेस आरो बिन्दास सिख्ला बुरि जाना थैगोन आं होमबाबो नाङा आंनो दानसोरां दैमारि दैमारि पुर्निमा दैमारि इसानि नामा पुर्निमा लाहानि नामा नोङो दानसोरां दैमारि जानबिर ब्रह्मा अबेनिमोनलाय नों सिस्टार आङो गरेस्वरनि दे आगै आगै ना मिथिंगा जानबिसो न' मिथिंगा बर' हा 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 हो दानसोरां नों मानो दानो हाबा जाखो बेनोथ' आं दाहानो हाबा जायामोन आं दा बिराद भुल खालामना लाबाय हाबा जानानै दा गावखौनो बिराद पस्थायो कास आं सिख्ला थारबा नोंथांमोना आंजों बेसेबां रायज्लायनो हागौमोन न' माखौ खस्थ' मोनखो दिलिप बसुमतारी माखौ खस्थ' मोनखो नों हामा कमेन्ट हरनायखाय आं खस्थ' मोनबाय आरो नङाबा खस्थ' मोननाय नङामोन आङो दानसोरां बसुमतारी बिउटिफुल बाजै थेंक इउ उमेश बसुमतारी बाजै सना आं नोंखौबो जोबोद समायना नुयो नोंनि बिनानावखौबो बिनानावखौ सासे हरगोन मोनबोला लागोमोन बाजै सना टेनसन लानाङा आगै सना जोंहानि बिनानावफोरा जोंहानाव आरो साननैसो उनाव आलासि जानो फैगोन अब्लानिया आं लाइभ फैनानै नोंथांमोनखौ बे लाइभनि गेजेरजों नोंथांमोनखौ खिथिगोन दे नोंथांमोना नायबानो जाबाय दै मुनु बसुमतारी बर' हे रिंकि मुसाहारि आब' नों मनि जा किउटखा थेंक इउ आगैसोना थेंक इउ आंखौ जि किउट होनबाय नोङो आंनि गन्थङा बिराद गिदिर आंखौ बहुत मानसियानो साइज नङा गन्थं गिदिर होनना बुङो आरो ना नोंथाङा जे आंखौ किउट होनबाय बेनिखायनो थेंक इउ स' माच आगै दिलीप बसुमतारी बांद्राय लुगैनानै थाब हाबा जाबायना नों ओइ दिलीप साला नोङो कमेन्ट हरनो गोसो गैयाबा खारलां मिथिबाय बेबायदि कमेन्ट हरबाय थानाङा मिथिबाय मानसिया किसुमाना उन्दै बैसोआवनो हाबा जानो गोनां जायो किसुमान मानसिया उन्दै बैसोआवनो हाबा जानो गोनां जायो बियो गावनि गोसो बायदि किसुमाना खारना फैयो किसुमान प्रब्लेमनि थाखाय फैयो बेबायदि दा कमेन्ट होसै जुदि मिथियाबा कमेन्ट होनाङा दे मानक स्टेटास आब' थेंक इउ आगै सना रुपकुमार दरें वाव थेंक इउ रुपकुमार दरें रिंकि मुसाहारि आब' ओंखाम जाबाय नामा आङो ओंखाम जायाखै आगै ओंखाम जायाखैनो ओंखाम जाबाय दहाय जाबाय आरो आगैया ओंखाम जाबायना जायाखै खिथाहरदो आगै दे आंनि भइसखौबा खोनादोंना खोनायाखै अखाबो हाबाय थादोंना एसे सोरथिं अखा हादो खिथा हरदो नोंथांमोना जोंनिथिं देन्जार अखा हाबाय दहाय दा अखाया गैथ'ला लोगोफोर नोंथांमोना प्लिज अननानै आंनि भ्लगिंफोरखौ नायबानो जाबाय आरोना जायनिखि दा आंनि लाइभ भिडिअखौ नायगासिनो मानोना आंनि रिल्सफोरावसो बांद्राय भिउस फैयो ओमफ्रायो भ्लगिंफोराव बारा भिउस फैया आरोना एक्सुवेलि आंनि केमेरानि क्वालिटियाबो हामा नालाय थ' आंनि एसे पुराना मबाइल गंसे दङ आरोना बेयाव माने आंनि भ्लगिंफोरखौ आं नायो आरोना गथाय गावलाङो माने नुवानो आरो मानसिफोरखौथ' बिदि भिडिअफोरखौ बेबायदि भ्लगिंफोरखौ सोर नायनो लुगैगोन बिनिखायनो भिउस थाङा खोमा आरोना स' गाइस नोंथांमोना अननानै प्लिज नायबानो जाबाय नोंथांमोना अननाय होबाय थाबासो सापर्ट खालामबासो अब्लानिया आङो मोजां कन्टेन्ट होनो हागोन ओमफ्रायो आरो मोजां क्वालिटिनि मबाइलजों भिडिअ एगारनो हागोन अब्लानिया नोंथांमोना आरामसे नायनो हागोन टेनसन गैया अब्लानिया न' दानसोरां दैमारि बाद होलै बिनि कमेन्टखौ अले आगै
बिराद फालतु बियो जोंनि गामिनि नामा आगै दानसोरां दैमारि हा आगै बियो जोंनि गामिना खिथा हरलायखो दखानाव थांबाथाय दखानाव फैबाथाय एकदम बुना हरगोन आं इखो मिथिबाय मानक स्टेटास ओंखाम जाबायबा मा ओंख्रि जाखो आब' जोंहा अमादो अमा बेदर भाजा जादों ओमफ्राय दालि ओंख्रि जादों आरो दिलिप बसुमतारी दिलिप बसुमतारी बाजैखोलाय माथो नायै नायै साबसिननिफ्राय साफासो नुबाय माथो गावदांदांनो हा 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 थेंक इउ दिलीप बसुमतारी आदा दानसोरां दैमारि दानसोरां आगैया पुर्निमा लाहानि मा जायो खिथाहरलाय हायोबा ओमफ्रायो नुबाथाय माथो हो आरो आं गामिनि मानसिफोरखौ बांद्राय सिनाया नालाय स' नुबाथाय माथो होबानो जाबाय आरो आंखौ हामा मोननाङा दै इमान दादागिरि माथो होआ ना हामा मोननाङा दै नोङो सिगां माथो होबानो जाबाय आंखौ सिनायदोबा आंथ' सिनायाना बारा रिंखां मोसाहारि आब' गोमैयालाय गोमैया गैया जयन्ति बर' अन मा अन हरखोबा बुजि मोनासै आं आगै मा अनखो होबा मुनु बसुमतारी आब' ओंखाम जाबाय नामा औ आगै ओंखाम जाबाय थेंक इउ गलाब बिबार हरनायनि थाखाय आयु दिलिप बसुमतारी बिदि बाख्नायबासो मोजां मोनो नों माखौ बाख्नायनो मानो बाख्नायनो मा बाख्नायनाय खौरां बुंखोलै नोङो दिलिप बसुमतारी नों सोरलै नोङो आं नोंखौ बिराद नायनो लुगैबायलै नों गरेस्वरनिबा आंखौ खेबसे माथो होलाय नों टाउनाव आंखौ नुबाथाय माथो हो दे दिलिप बसुमतारी नों जुदि गरेस्वरनिबा आंखौ खेबसे नुबा नों माथो हो आंना मानसिया ओरैबायदि मिनि खुसि फुरथियाव थायो आरोना सोरबाफोर जुदि आंखौ गाज्रि कमेन्ट हरोबा आं बिराद दुखु मोनो आरोना स' बेबायदि हरनाङा आं इमान बरियानो इन्जय जानानै लाइफ फैनो होननानै फैबाय आरो नोंथाङा आंखौ लोगो लोगो आंखौ गाज्रि कमेन्ट हरबाय आंनि मुडखौ गथाय लोगो लोगो नों अफ खालामना होबाय आरोना जयन्ति बर' लाइक थेंक इउ आगै मानक्स बर' मानक्स स्टेटास गोथाव दे आब' थेंक इउ आगै सना ओमफ्राय नोंसा मादो जाखो खिथा हरदो आगै दानसोरां दैमारि पुर्निमानि हासबेन्डसो दानसोरां दैमारिया गोदोरफोरसो जागोनबा न' पुर्निमा दैमारिनि हासबेन्ड जायो आरो न' नोंदो दंफायो नामा पुर्निमाया फ्रान्सिस बर' हेल' दानसोरां बसुमतारी बाजैया माहानि आङो टंलानि आङो दे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि रोंसा दैमारि फार्स्ट भिउआर फ्रम हालंबारि वाव हालंबारि खुलुमबाय हालंबारिनि हालंबारिनि रोंगौसा सोरबा रोंगौसा खिथाहरदो आगै हायोबा जुतिका ब्रह्म आब' नों असमियासोमोन नामा आब' स' किउट जुतिका ब्रह्म थेंक इउ आगै सना थेंक इउ स' माच आं असमियासो आं एसामिससो फरायदोंमोन ओमफ्रायो एसामिससो रायलायोमोन आरोना न'आव आङो दानियाव फैनानैनिफ्रायसो बर' रायलायो जिना बसुमतारी हेलौ आगै दासो नुजाफैदो आगैया जिराना बसुमतारी हाय आब' हेलौ आगै मा खबर आगै खिथाहरदो ओरैबा जिरिना आगैया आं लाइभ फैबाथाय लोगो लोगो फैखाया आरोना दिनै एसे लेट जाबाय आगैनिया माबाफोर खामानि मावनाय नामा आगै दिलिप बसुमतारी माथो नोंलाय आंनि कमेन्टआ नायना मिदोंमोन सालायखिथिलायदोंमोन माथो हे नोंनि कमेन्टखौ नायनानै माला सालाय खिथिलायखोलै आंलाय माबायदि मानसिलै नोंलाय माबायदि कमेन्ट हरो नोंलाय दिलिप बसुमतारी महारानिनि बायदि मिनिखादों माथो आङो रागा जोंबाथाय महारानि बायदि मिनियो मिथिबाय नों बेफोरखौ नायबाय थानायखौ दरखार गैया दे
जयन्ती बर' आं नोंनि भिडिअखौ नायबाय थायो आंखौबो सापर्ट खालाम दे जयन्ती बर' आगै थेंक इउ स' माच अके सापर्ट खालामगोन आगैया टेनसन लानाङा दे आंहाबो बिराद टेनसन होमबाबो टेनसनखौ एसे खम लायो आरोना आङो रिंकि मुसाहारि आब' दुर्गा फुजानि दख'ना बायबाय नामा दख'नाखौ नायनाल' फैबाय आरोना आङो बायासै मानो होनोबा फुजायाथ' आरो एसेबां गोबाव दङ ना दानो बायना दोनबा आरो पुराना जागोन नालाय बेनिखायनो बायासै दानसोरां दैमारि आं न'आव गैथ'वा दा बाव दङ गोदोरफोरसो जागोन खोमा न' दानसोरां दैमारिखौ सुगाम थाप्पा हेल' दिलिप बसुमतारी बाजैना फिसाजो फिसाला जागोन ना जायाखै गैया जयन्ती बर' नों टंलानि नामा आगै आं टंलानिसो आङो मानस स्टेटास वेलकाम आब' जोंहा मैथा नामोन वाव मैथा बांगाल ना मैथा गोखा खिथाहरदो जिरिना बसुमतारी मोजां आब' आं ओंखाम जादोंमोन ओंखाम जादोंमोन मा मैगं जाखो खिथाहरदो दिलिप बसुमतारी बावगारदों नोंनि कमेन्टखौथ' आं बावगारनांखागोन ना ओरैबाबो जिहेतु नों गाज्रि कमेन्ट हरो नालाय दिलिप बसुमतारी निजोरा नार्जारि आब' सना मा खबर जा समायना नुखायो नोंखौ आं थेंक इउ आगै सना थेंक इउ स' माच आगै आंनि भ्लगिंफोरखौ नायबानो जाबाय लोगोसे रिल्सफोरखौबो नायबानो जाबाय लोगोफोर दे आगै दे थेंक इउ आगै जया बसुमतारी मा ओंख्रि जाखो आब' सना आगै जोंहा माबादो आरो जया बसुमतारी आगैया बहानि खिथा हरदो आगै जोंहा अमा बेदरदो भाजा जादो अमा बेदर भाजा आरोना अमा बेदर भाजा ओमफ्रायो दालि मैगं जादों जिरिना बसुमतारी एसे लेट जाबाय आब' एख' नङा दे लेट जाखायो न' मालाबा सोमखोर भ्लग हाय हेल' दिलिप बसुमतारी लाथ'वाखै नामा ओहो लाथ'वाखै दिलिप बसुमतारी नों आंखौ इमान बेबायदि कमेन्ट हरनाङा नों आंखौ इमान जानला मानला सोंहरबाय थानांला आरो दे नमस्कार আপুনি মোক ইমান এনেকৈ কুৱেশ্যন কৰি নাথাকিব এইখিনিয়ে যথেষ্ট হৈ গ'ল আৰু কুৱেশ্যন নকৰিব বুলি আশা কৰিলোঁ দেই অলপ কিবা বেলেগ সুধিলে সোধক কিন্তু এইবিলাক নুসুধিব আৰু जिरिना बसुमतारी आंनि चेनेलखौबो एसे बुंना होदो आब' दे जागोन आगै बुंना होगोन दाखालिबो बुंना होदो दाखालि बुंना होनायाव साबस्क्राइबारा बारायदोंना बारायाखै आगैनिया बारायदोंना नबन्त बसुमतारी आब' फुजाखौ माहाय नायगोन आङो फुजाखौ नायगोन टंलायाव स्पेसियेलि टंलायाव नायगोन आङो ओमफ्राय गरेस्वराव आरो खैदाबारियाव नोंथांमोना म'म' नायगोन खिथाहरदो जोंनियाव टंलायाव बिराद गिदिर जायो नालाय थ' टंलायाव थांगोन गरेस्वराव बारा गिदिर जाया खोमा आरोना जायनोखि गरेस्वरनिफ्राय नायबाय थादो नोंथांमोना खिथाहरदोलाय आंखौ गरेस्वराव फुजाया गिदिर जायोना जाया जयन्ती बर' अके आं डिमाकुसिनि आगै जयन्ती बसुमतारी डिमाकुसिनि आरोना आगैया आब'आ आङो टंलानि नङा आङो टंला भेरगावनिसो आरो जोंना डिमाकुसियाव थांबाय थायोमोन खाथि जायो नालाय डिमाकुसिया दानसोरां दैमारि लाजिबायलै आं ओंखारनोसै ओइ गिदिरफोरा गखाला एबार गखाला देन्जार मोनखागोन र' नोंसानि आब'खौ खिथाना हरगोन र' आं एबार नोंसानि गिदिरफ्रा आंखौ एखेबारे कमेन्ट हरबाय थायोलै होननानै मैयाबो नोंसानि आब'खौ लोगो मोन्दोंमोनथ' र' ओमफ्राय गिदिरफोरा म'आव थायो आं माने पुर्निमा आब'खौ सोङाखैनो आरोना नोंसा गिदिरफोरा म'आव थायो होननानै नोंसानि फंबायखौल' सिनायो दानसोरां गिदिरफोर लाहानि फंबायखौ सिनायो आरोना जाहानि खासिदो लोगो जाबाय थायो नालाय रोंगौसा दैमारि रिल्स बानायनाय बेसरबारियाव जोंहानिनोमोन हलानिया रोंगौ माबादो बालाम आफादो बानायनाया ना बालामदो थैबायलै बालामदो बानायनाया
बालामाफादो बानायनाया ना बिराद मोजां जायगा बिराद बढिया प्लेस एबार बेसर फुगोन ना फुवा एबारबो थांगोन दे बेसर फुबाथाय नोंसोरनि बेसर बारियाव ओमफ्राय गाज्रि मोननाङा दे दाखालि जोङो रिल्स बानायनायाव मोननैसो बिबार दाइनैसो बिबार खानाय जाबाय आरो ना बालामाफाखौबो होबाय आंबो लायबाय नालाय थ' खानाय जाबाय गाज्रि मोननाङा दिलिप बसुमतारी लादो थाब थाबनो नङाब्ला मोननाय नङाबो लादो थाब थाब नङाबा मोननाय नङानो आरोना दङनो लादोनो आङो दे आरो एख' सोंनांला आंखो बिफोर बादि आंखौ एख' सोंनांला दङ आं लादो बेफोरखौ सोंनांला आरो दे सोमखोर ब्लग मा ओंख्रि जानाय आब' दारलिं आगै दारलिं जोंहा अमा बेदर भाजा ओमफ्राय दालि ओंख्रि जादो आरो दिलिप बसुमतारी नोंनि हाबा जानाय बोसे गोबाव जाखो बाजै आंनि हाबा जानाया बे 14 अक्ट'बराव 1 इयार जागोन 14 अक्ट'बराव आङो एनिभार्सारि खालामगोन जोङो आरो जोङो एनिभार्सारि खालामबाथाय भिडिअ खालामगोन भिडिअ एगारगोन स' लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय दे भिडिअफोरखौ साबसक्राइबार 50K ओइ सना माथोखौ मोजांथार खोनायो साबसक्राइबार 500K थेंक इउ सना आंनि माथोआ माने मा होनो हामासो खोनायो खोमा मानसिफोरा बहुत मानसियानो हामा खोनायो होनो आरोना माने आं एसामिस रायलायबाय थायो नालाय बर'फोरखौ बारा क्लियार रोङा नालाय थ' मानसिफोरा बिराद मिनियोबो आंखौ सम सम थ' एख' नङा होमबाबो आं बुंबाय थायो जिहेतु आं बर' भाषाखौ गाहाम मोनो नालाय थ' बेनिखायनो आं गाहाम मोनो आरो दे जया बसुमतारी क'क्राझारनि आब' थेंक इउ आगै सना माने मा होनो आंनि हासबेन्डनि दादा जायो आरोना दादानि फिसाजो इसा माने जया बसुमतारी होननाय आगै खासे दङ आरो ओमफ्राय जोंहा आंनि हासबेन्डनि न'आवबो माने बसुमतारी लिरो आरो टाइटेलखौ बेनिखायनो सानदों आङो जोंहानि जया आगै नामा होननानै स' थेंक इउ आगै सना कमेन्ट हरनायनि थाखाय जिरिना बर' बसुमतारी मा खबर आब' गुमैयालाय गोमैया गैया दा गोमैया बाहेरायाव दङ गौरब गिराज हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे प्लिज साट दा only name daily and be happy thank you so much हरे कृष्ण हरे राम जिरिना बसुमतारी दे लोगोफोर अन्नानै आंनिखौबो साबसक्राइब खालामना होदो थेंक इउ आगै जयन्ती बर' डिमाकुसियावनो जों न'आ डिमाकुसियाव आंहा लोगो दङ आरो डिमाकुसियाव जों थांबायनो थायो डिमाकुसियाव बहुत खामानियावबो थांदोंमोन सिगां ओमफ्राय रायन'आव थांबाबो ट्रि हाउसाव थांबाबो जों ओजानो थाङोमोन आरो सिगाङो जयन्ती बर' समायना बिउटिफुल नों आगै थेंक इउ स' माच आब' सना ओमफ्राय आंनि भ्लगिंफोरखौ नायबानो जाबाय दे उनाव रिल्सफोरखौ लानानै एस इडिट भ्लग्स लाभ इउ आब' सना थेंक इउ आगै सना दिलिप बसुमतारी माथो लायाखै होनना बुंदोंमोन नोंलाय फेरला ओइ दिलिप बसुमतारीनि आंखौ बेबायदि कमेन्ट हरबाय थांला आरो बारा नोंनि कमेन्टफोरखौ आं फरायला दे आरो बेबायदि हरबाय नांला आं बिराद लासिं मोनबाय एसां मानसिया दा नायगासिनो आं बिनि गेजेराव नोंखौ आंनि बे बाथ्राफोरखौ नों सोंबाय थादों आं बारा माबा मोनाखै आरोना प्लिज सोंनाङा अननानै जया बसुमतारी वेलकाम आब' अके जया बसुमतारी आब' खबरा मोजाङानो आगैनिया आगै दिलिप बसुमतारी गुजिजिनो नोंलाय हाथाइखौ खोन्थिनो लाजियाखै नामा हो आं गुजिजि जाथो हाथाइ खिन्थिनो लाजिया जाथो बा गन्थं गोदोरानो जाथो बा खर' गुदुरानो जाथो नोंहा मा जादों ओरैबायदि किसुमान अश्लील कमेन्ट हरो ना किसुमान मानसिया माने मा होनबावगोन बेलेग गुबुन हारिनि मानसिफोरानो हरा आरोना नोंसोरो बे बर' हारिनि किसुमान मानसियानो बेबायदि गाज्रि कमेन्ट हरनायखायनोथ' बेलेग हारिनि मानसिफोरा हरनो चान्स मोनो जाम्बा गथ' मिथिबाय बेनिखायनो हरनाङा जिरिना बसुमतारी अ सुमित यादव I love you baby I love you too एस इडिट भ्लग्स मोजां नुथारदो माथो बाजै नोंखौ सना I am from डिमाकुसि एस इडिट भ्लग्स
दिमाकुसिनि सोरलाय नोङो सोरलाय आंबो दिमाकुसिनिनो ना थेंक इउ स' माच एस एडिट भ्लग्स आगै सुमित इयर द बेबी जुये बेसिके जुइनि দিব আৰু जुलि যাম स्रेक स्रेक न क्रेक क्रेक हाय हेल' नन्द बसुमतारी बाजै ओंखाम जाबायना औ आगै ओंखाम जाबाय जोंहा दहयनो जाखांबाय आङो निजोराबो नार्जारि नों नायबाय थाखायो आब' आं नायबाय थाखायो नोंनि भिडिअफोरखौ अके आगै थेंक इउ स' माच निजोरा नार्जारि होननाय सासे आगैया आंखौ कमेन्ट हरबाय थायो आरोना बे आगैया आगैयानो खोमा आरोना ना नोंनो खोमा ना आगै मिथिंगा बर' गाज्रि कमेन्ट हरनायखौ दा फराय नों आब' अके थेंक इउ स' माच आगै इबायदि हरनांगौ आरोना हौवासाफोराबो एसां बुजियो किसुमान हौवासाफोरा ओरैबायदि बुजियो आरोना माने किसुमान सिख्लाफोरखौ लानानै बिराद हामा हामा भिडिअ बानायो कमेन्ट हरो ओमफ्राय बेबायदि कमेन्ट हरनाय गेजेराव किसुमान सेंग्राया आरो ओरैबायदि मोजां कमेन्ट हरो माने बेफोर सेंग्राफोरखौ आं बिराद अननो लुगैयो आरोना एसां गाहाम बिसोरो एसां गाहाम मानसि जयन्ति बर' अके फैबोला जोंनावबो फै मालाबा अके थांगोन दे डिमाकुसि बाजारावबो थांबाय बहुद जया बसुमतारी मोजाङानो नोंहालाय मारै खबरा आंहाबो मोजां आगै थेंक इउ नन्द बसुमतारी समायना नुथारो देलाय नोंखौ बाजै थेंक इउ स' माच नन्द बसुमतारी आगै ओमफ्राय आगैया आंनि चेनेलाव गोदान फैदोंबा स' आगैया आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोसे आंनि भिडिअफोरखौबो नायबानो जाबाय दे आगै मिथिंगा जाय गाज्रि हरदों बिनि कमेन्टखौ फरायनाङा आब' नों अके मिथिंगा बर' आगै थेंक इउ स' माच जयन्ति बर' आंबो थांबाय थायो टंलायाव टंलायाव थाङो न' टंलायाथ' गोदान शपिं खुलिदों ना शपिं हल खुलिदों बेयाव थांबायना आगैया क्रेक बाजैया समायनाथार माथो थेंक इउ स' माच आगै ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोनाङा आं एसे सिदा रायलायो आरोना तारमाने आं मानसिया बिराद सिदाखा आरो दिलीप बसुमतारी नों आंखौ जाम्बा बुंदों नों बेसे क्लासाव फरायनायमोन सायहायरि मा बुंहरखो इयो दिलीपआ दिलीपखौ आङो दिनै बे लाइभ भिडिअआव नोंखौ एख' बुंथ'ला नोङो जुदि गणेशआव फैयोबा आंखौ सिद्धा लोगो ला आरो नोंजों आङो बिराद गोबाव रायलायगोन आरोना घन्टा आं नोंजों रायलायगोन दा नोंजों रायलायथ'ला जिरिना बसुमतारी आंबो नोंनि भिडिअखौ नायबाय थायो आब' सना आंनि नायबाय थायो आब' सना नों कमेन्टबो खालामो थेंक इउ आगै नन्दन बसुमतारी बिनानावफोर दं नामालै बाजै देन्जार दङ आंहा बिनानावफोरा बुरजा दंखायो 7 जनसो दंखायो आरोना देनां जोंहानाव फैबाथाय आङो नोंथांमोनखौ खिथिगोन दे लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन एस एडिट भ्लग्स आं सिखारि बांलानि आयु एस एडिट भ्लग सिखारि बांलानि मान्टिकेरिनि ना खिरखामाखानि ना गरामाखानि आरो मा गामिमोन ना आमगुरिनि खिथाहरदो आगैया इफोर गासै गामियावबो आं थांबाय आरो ओमफ्राय जोंहा आलासिबो दङ इथिं रोंसा दैमारि इट्स अके डियार जों गामियाव थाया मालाबा थांबा लोगो मोनबा आं खोन्थागोन दे आगै रोंसा दैमारि आगैया बहा थायो आगैया एस एडिट भ्लग्स नों डिमाकुसि मा गामिनि बाजै आङो डिमाकुसिनि नङा आङो भेरगावनिसो भेरगावनि आरो भेरगाव बाजार जि जायो बे खाथिनिनो आङो दिलीप बसुमतारी गाबोन कल खालाम नाम्बारा हर थैबायलै मानसिदो नुबायना रायजोफोर दिलीप बसुमतारी नामनि बे मानसिया जोंनि बर' मानसियानो माबायदि एसां सासे हाबा जानाय हिन्जावखौ माबायदि एसां गाज्रि कमेन्ट हरबाय थादों बियो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानो हागौना बिनि कमेन्टफोरखौ नुनानै बियो मा मेन्टेलिटिनि मानसि नन्दन बसुमतारी नाम्बारफोरखौ हरलै बाजै बिनानावफोरनि टेनसन लानाङा आगै टेनसन लानाङा उनाव जागोन दे दिलीप बसुमतारी
दिलीप बसुमतारी नोंनि बिनानावा हाजिजि जाजोबनायसो मिथिंगा बर' आब' नोंखौ लोगो मोनब्ला माथो होगोनना होनाङा आब' फ्रम रङिया मिथिंगा बर' आगै माथो हो आगै एख' नङा आंबो माथो होगोन माथो होनायलाय माथो नङा होमबा न' नुबानो माथो होबानो जाबाय आगैखौथ' आं सिनायनाय नङा आगैया आंखौ नुबाथाय माथो होबानो जाबाय जों रायज्लायगोन अब्लानिया दे आं रङियाव थांबाय थायो आरो थांबावनांगोनसो फुजानि सिगां सिगां शपिं खालामनो जोङो जिहेथु शपिंफोरखौ रङियावनो खालामो गरेस्वराव बारा माबा नङा नालाय टाउना बारा नङा गिदिर नङा नालाय एसे फिसासो बेनिखायनो जोङो रङियावनो थाङो आरो एस इडिट भ्लग्स नाम्बार 1 आमगुरिनि आयु आमगुरि सोरानिनि आमगुरियाव जोंहा आलासि दङ आरोना जोंहा बाबानि आमाया आमगुरिनिनो आं आमगुरियाव उन्दै टाइमाव बिराद थांबाय आङो दासो थांनाय जायाखै दिलीप बसुमतारी बिबाजै सोमोन्दो जानायखासै एदावदों बाजै जाबाय दिलीप बसुमतारी आगै आदा गोदोरफोर बिहाव एदावनाया एख' नङा बेफोरखौ एदावनाय होना आंबो मिथिबाय दे दा बुंनानै एख' लाब गैला जयन्ति बर' अके सिस्टार बड'लेण्ड गल्ड काप जागोन 8निफ्राय नायनो फै जोंनि खाथियाव माबायाव ना बे डिमाकुसियाव बे राइन' थांनायथिं डिमाकुसिनि फिल्डआव जागोन नामा आगै बेयावथ' गिदिर गिदिर खेला जाबाय थायो न' आं खेबसेल' थांनो मोनदों बेयाव खेलायाव अरविंद दास हेलो हाय कौन सा लैंग्वेज है अरविंद दास कौन सा लैंग्वेज है এইটো আমাৰ বড়ো লেংগুৱেজ হয় আপুনি দাস লিখে ন আপুনি অসমীয়াই চাগে আপুনি যদি এছামিছ জানে এছামিছ কওক মই এছামিছো ক'ব পাৰোঁ दिलीप बसुमतारी बिबोनां निं नङा आं नोंखौ बेवाइसो लिंगोन दे साबस्क्राइबार 500k हरथो जेबो नाङा सोर बियो दिलीपालाय इन्थ' मनिथाय दिलीपा ओरैबायदि गाज्रि कमेन्ट होबाय थादो आंखौथ' हरदोंनो लोगोसे आंनि बिनानावखौबो हरदों आंनि बिनानाव बिनि मा अरजादोंथाय बियो बिनानावफोरखौ दिनैलागै बियो आंनि बिनानावफोरखौ नुवाखैबो एख' मिथिया गारा माबायदि नुयै सिगाङावनो बुङो बिनो बहुत फरायनाय मानसिनो आरो बेबायदि बुंहरदो आरो ना नों बेसे फरायनाय आंखौ जे नों जाम्बा होनदो बेबायदिबो कमेन्ट हरदो बियो आंखौ एसे माबाहै फरायबाय आरो गोसा फरायासै नोंथांमोना खोनायाखै जानो हागौ रकि भाइ बिग फ्रेन्ड थेंक इउ नोंथाङा आखाइखौ इदि खिथि हरदो हायोबा क्रेक माथो लेभेलथार माथो लेभेलथार माथे आं बुजियासै क्रेक मा क्रेक बायदि कमेन्ट हरखो एस एडिटर बाजै आंनोबो नाम्बारा हर मोनसे आंनि बिनानावफोरा डिमाकुसिनिनो आरोना डिमाकुसि माने डिमाकुसि गोलैयो प्रवीण कुशवाहा आप कहाँ से है हमें तो समझ ही नहीं आ रहा है आप क्या बोल रही है मैं आसाम से हूँ मैं आसाम बडोलेण्ड से हूँ बर' हूँ मैं बर' जयन्ति बर' बेयाव जाया बे बोसोराव कनस्ट्राक्सनाव दं बाजार खाथि फिल्डआवसो जागोन बाजार खाथियाव जागोन न' जिहेथु सिगांनिफ्रायनो थांबाय थायो थांनाय जाबाथाय लोगो हमगोन दे आगै न' अरविन्द दास आइ डोन्ट नो योर লেংগুৱেজ থেংক ইউ একো নহয় আপুনি যদি এছামিছ পাৰে এছামিছত ক'ব পাৰে মই এছামিছো পাৰোঁ ৰকি ভাই বিগ ফ্ৰেণ্ড থেংক ইউ অৰবিন্দ দাস সৰি বিউটিফুল কুইন বাই ওৱান লাইক অৰবিন্দ দাস ওৱান লাইক ডান থেংক ইউ ছ' মাছ আৰু লগতে মোৰ চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি যাব বাই थिय' कार्स मेसिन आइ लाभ इउ बाजै सना बापारै आगै सना मा नाम लादोलै थिय' कार्स मेसिननो
बरहिया नामदे आगै बिराद मोजां नांबाय नामखो रोंसा दैमारि जों गुवाहाटीयाव थायो जोंहानि न'आ सिउ मोननानै खाथियाव जायो सिउ बिमानियाव सोंबा मिन्थिगोन एक्सुलि आं इउटुबाव आंनि फिसाज्लानि मुङाव दं स' आं नोंनि आब'सो जागोन माबा मा होनो आंखौ खिथादोंमोन दाखालियो माबा नोंसानि आबैया रोंगौसा दैमारि आब' नोंसानि आबैया जाहानाव फैबाय थायो नालाय दाखालि नोंसानि खासे आब'ना मा जायो जोंनि गामियाव फैदों आरोना फैदोंमोन थ' जोंनि लामा जायैसो थाबायलांबाय थादोंमोन आरो ना ओमफ्राय आङो सा लोंनो लिंहरदोंमोन आरो ओमफ्राय फैदों ओमफ्राय आबैया सिगांबो खेबसे फैनायाव आंखौ खिथादो आरो ना जाहा ओरै ओरै दङ गुवाहाटीयाव थायो होनना खिथादो आबैया माने एकदम बुंबाय थायो आरो फैबाथाय जाहा ओरै ओरै फिसाजो दङ ओरै ओरै जोंहानि आंनि फिसाजोफोरा उमुक उमुक फरायनाय ओरै बुंबाय थायो आरोना आबैया ओमफ्राय आं आबैखौ बिराद एदावो बा मालाय आबैसो होमबा आबैनिया टेनसन गैया दख' होनना बुङो फैबाथाय फुरा गय खावना होयो सेरेबबो लोंग्रा लाबोयो बिराद गाहाम नाङो आरो आबैखौ फुरथि थायो नालाय आबैया ओमफ्राय आबैया जोंहानि हासबेन्डखौ ओरैबायदि अनो आरो बिराद गाहाम मोनो अरबिन्द दास बाय दा वे लुकिं स' बिउटिफुल थेंक इउ स' माच निजोरा नार्जारि आब' आं कमेन्ट हरबाय थाखायो नोंखौ नायबाय थायो मोजां नाङो आं थेंक इउ आगै सना बेबायदिनो अननाय होबाय थाबानो जाबाय दे आगै थिय' कार्स मिसन आइ लाभ इउ बाजै सना आइ लाभ इउ टु आगै सना दिलिप बसुमतारी बिसोरजोंबा गोदै गोदैनो थैबायलै बिसोरजोंबा गोदै गोदैनो क्रेक कमेन्टखौनो रिप्लाय हरनो नागिरा लाया गावा हा आंनिखौ आगै आं रिप्लाय खालामबाय थादों माने कमेन्ट बहुत बुरजा कमेन्ट जाबाय आरो दा बेबायदि एर'सिना फैबाय थादो ओरै उनथिं दा आरो थिखां थिखां नायलांबाय थादो जोगोमा हाय सना आइ लाभ इउ हेल' आइ लाभ इउ टु जयन्ति बर' अके फै थेंक इउ प्रबिन कुशवाला आपकी कोई सिस्टर है तो हमें भी सीटिंग करवा दो हम भी आपकी लैंग्वेज सीख लेंगे आपको मेरे सिस्टर से सीखने के लिए कोई ज़रूरत नहीं ठीक है मेरे साथ ही सीख लो आप थिय' कार्स मेसिन आइ लाभ इउ बाजै सना थेंक इउ आइ लाभ इउ टु आगै सना दिलिप बसुमतारी बिदि हिन्दी कमेन्ट हरबा गोदै गोदै ना नों थैबायलै माबायदि मानसिलै इलाय एस एडिट भ्लग्स होमबा हाबा जाय दं नामा नोंना बिनानाव बाजै आंनि बिनानावफोरा रावबो हाबा जायाखै आरोना रावबो हाबा जायाखै बिसोरो बरहायानो फरायबाय थादो दा उमेश बसुमतारी नोंसिनिथिं बर'फोरा खम ना बुरजा दं बाजै जोंनिथिं इयाव आं जिथु गामियावनोखि हाबा जादों इयाव ओरैबायदि बर' बुरजा माने गामियाव गथे बर' गोजा आरोना ओमफ्राय खाथियाव मुस्लिम दङ आरो मुस्लिम आरो हाखा दङ खिन्थु जोंनि ओजा गथाय माने बर' होमबाबो एसामिस रायलायो आरो बांसिनानो एसामिस रायलायो थिय' कार्स मेसिन बहा नों हाबा जादों आङो गरेस्वराव हाबा जादों दे आगै गरेस्वर सिनायोना आगैया थिय' कार्स मेसिन हा क्रिस्मा नार्जारि मा खबर मोजां आगै करिश्मा नार्जारि मोजां आब'सो जागोन ना आगैसो जागोनथाय चन्द्रकान्त बालकार थेंक इउ थिय' कार्स मेसिन नों बहानि बाजै सना आङो टंलानिबो नङा खैराबारिनो नङा गेजेरनि आरो ओमफ्राय जोङो टंलायावनो थाङो टाउनफोरा स' लोगोफोर आं दा कमेन्ट्सफोर गासैनिखौबो फरायजोब्बाय नोंथांमोना कमेन्ट्स फरायाखै एसां लेभेल होनना बुंनाङा दे लोगोफोर आं बेबायदि नङा जेसांखिनिनोखि कमेन्ट्स फैदोंमोन आङो फरायजोबखाबाय आं बिराद मेंबाय दा फराय बिराद मेंबाय गाइस आङो क्रेक बाजै आंबो
क्रेक बाजै आंबो नोंनि बिनानावखौ सासे अके आगै आङो भ्लगिंनि गेजेरजों एगारगोन सोरगो माखौ फसन्द जाबानो जाबाय आरो ऐसे ही लाइक वीडियो लाऊंगी ठीक है ओमफ्राय मा होनोमोन माने मानसिफोरा आंखौ माने आइ लाभ इउ ना कमेन्ट हरबाय थादों आरो ना थ' बिसोरखौ आङो आइ लाभ इउ बुंहरनायखाय आरो बेलेगफोराबो बेबायदि आइ लाभ इउ बुंहरखो ना मालाय नोंसोरलाय दानसुर थिय'कार्स मेसेज आंनि चेनेलखौबो एसे सापर्ट खालामना हो बाजैसना अके थिय'कार मेसिन आगैसना नोंनि नामा बिराद गोलावखा उमेश बोथोर हारसा एसामिसखौ मानो बारा रायलायो बर'खौनो बारा बर'खौसो बारा रायलायनांगौ बाजैसना थेंक इउ आगैसना जोंनि गामियाव माने बर' रायलायोमोन खिन्थु मा जाखो हारसा रायलायनाय मानसिफोरा गोबां हारसा रायलायनाय मानसिफोरा माने जमा जाफैबाय बेबायदिनो बर' रायलायै हारसा रायलायै बिदिनो हारसा रायलायनाय जाबाय आगोलाथ' जोंना आब'मोना बर'खौनो रायलायोमोन खिन्थु दानिफोरासो बर' रायलायनो रोंला आरो एस एडिट ब्लग्स बेसे क्लास जाखो नोंना बिनानावफोरा आंनि बिनानावफोरा डिग्रि फरायगासिनो आरो डिग्रि ओमफ्राय हायार सेकेन्डारि रोंगौसा दैमारि रोंगौसा दैमारि नों जायखौ सानदों बे आबैया नङा बियो जोंहानि न'निनो बिखुनजो जायो नंगौना थेंक इउ साबसक्राइबार 500K लाइभ फैबाय थादो दे सम मोनब्लानो बिराद नायबाय थानो लुगैयो सना नोंखौ थेंक इउ आगै सना बिजय बसुमतारी हाय हेल' दिलीप बसुमतारी आइ लाभ इउ बाजै नोंसोर बिनानावखौ आंनो हरदे बाजै सना थैबायलै मा होनबावगोन आं नायबानो जाबाय दे थिय'कार्स मेसिन नोंनि गोदै रावा गोसोखौ सुग्लाबहोयो होयो बाजै सुइट भइस थेंक इउ आगै सना थेंक इउ स' माच डि एम भ्लग हेल' बाजै हेल' आगै मा खबर डि एम भ्लग खबर सबर माबोरै खबर सबरा बिराद मोजां आगै एसे हामामोन आरोना खबरा खिन्थु दिनै मोजां जालायबाय ओमफ्राय नोंथांमोननिथिं अखा हादोंना होआखै नोंसोरथिं लोगोफोर खिथाहरदो आरो लोगोसे जायनोखि गोदान आंनि लाइभ भिडिअखौ नायगासिनो बिथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय आरो लोगोसे भ्लगिंफोरखौ नायबानो जाबाय लोगोसे रिल्सफोरखौथ' नायखागोन नोंथांमोना आं मिथियो भ्लगिंफोरखौबो नायबानो जाबाय लोगोफोर आरो बेल आइकनखौ थुना लाबानो जाबाय लोगोफोर दे जाहाथे आंनि भिडिअ होबाथाय नटिफिकेसना थाङो आरो लोगोसे आंनि जिहेथु मा होनोमोनलाय वाट्स टाइमा जासिगोन नालाय थ' बेनिखायनो नोंथांमोना थाब सापर्ट खालामदो लोगोफोर दे मानस নহয় माइनास सुसनखन आं दहायनिफ्राय माइनाव सानबाय थादो बे नामखौ माइनाससो देखुन गुड नाइट आब' थेंक इउ आगै सना एसेबां टाइम होनायनि थाखाय थेंक इउ सना बाय बाय गुड नाइट सुइट ड्रिम्स डि एम भ्लग दे मोजाङैनो थानांगौ आगै सना थेंक इउ स' माच डि एम भ्लग मा जायगानि नोंसोरनिया बाजै आगै जोंहा गरेस्वर हालंबारिनि आरोना आगै आग्रनमिस्ट माया आं बुजि मोनासै मा होनदो आं बुजि मोनासै आरोना बाय बाय गुड नाइट आगै थेंक इउ आगै आब' सना थेंक इउ बेबायदिनो लाइभ फैबाथाय आंखौ सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय बहुद मोजां जाबाय मोजां नांबाय रायज्लायनानै गोसोखौनो स्रां मोनलायलांबाय आरोना दा आं बरिं नांबाथाय नोंथांमोनजोंसो रायज्लायगोन आङो लोगोफोर दे बेनिखायनो नोंथांमोना आं लाइभ फैबाथाय फैबानो जाबाय आंनि गोसोनि बाथ्राफोरखौ नोंथांमोनजों सेयार खालामगोन
नाबान्त आं गलाघाटनि नाबान्त बसुमतारी आगैया गलाघाटनिसो ना दहायनिफ्राय आगैया खिथायाखै आंखौ गलाघाट जायगाया बहुत मोजां खोमा ना आगै मालाबा चान्स मोनबाथाय टाइम मोनबाथाय बेरायहैगोन दे आगै नोंसोरनिथिं बिजय बसुमतारी बिउटिफुल थेंक इउ स' माच आगै थिय' कार्स मेसेज आं खैराबारिनि बाजै आयु खैराबारि मा गामिनि आं खैराबारियाव एसां थांबाय थायो DM बसुमतारी भ्लग गोमैया माबा मावो माबा गोमैया माबा बावो ना बाजै हा बावो माने बावो आं बुजि मोनाखै आगै बावो माने मावो होनना सोंनो नागिरदों नामा आगै एगेन्स्ट नाइस स्माइल थेंक इउ स' माच आग्रन'मिस थेंक इउ जयन्ति बर' अके नायगोन दे आब' मोजां नांबाय नोंनि लाइफआव फैना थेंक इउ आब' सना थेंक इउ DM भ्लग सरि मावो नंगौना जोंहानि आदाया एख' मावा आरो ओरैनो थायो सिला गबिन्द हाय हेल' DM भ्लग होनदोंमोन नंगौ साबसक्राइबार 500 बाजै सना लाइभ फैबाय थादो दे प्लिज अके आगै सना थेंक इउ आगैया दिनैसो फैदों खोमा न' माने दिनैसो आंनि लाइफआव जयेन जादों खोमा न' आङोथ' मालाबा माने सानब्रै सानबा हप्तासेनि उनाव फैखायो मालाबा माहासेनि उनावबो फैयो स' नोंथांमोना नायबानो जाबाय नाबान्त बसुमतारी फैदे आब' गलाघाटआव मोजां जायगा दङ अके आगै थेंक इउ स' माच मालाबा चान्स मोनबा मालाबा टाइम मिलायबा एख' बिपद आफद जायाबा थांगोन ओमफ्राय जोंहानि आदा खासे दं आरो आदानि लोगो दङ ओजा फुटबल गेलेनाय लोगो दङ आरो गलाघाटआव ओजा जोंहानाव फैदोंमोन बिराद गोजौ गिदिर मानसिया फुटबल गेलेयोमोन आरो मानसिया जा जोंहानि न'आव आदानि लोगो नालाय फैदोंमोन आरो बहुत सिगां फैदोंमोन बिजय बसुमतारी आप कहाँ से है भाभी जी बिजय बसुमतारी मैं गोरेश्वर से हूँ Argonomist, where are you from? I am from Goresor, Argonomist. सकक टाइलर आप कहाँ से बोल रही है मैं गोरेश्वर से बोल रही हूँ आसाम से DM vlog मोजाङैनो दे हेपि फेमिलि थेंक इउ आगै सना थेंक इउ बेबायदिनो अननाय होबाय थागोन होनना आसा खालामबाय आप लोग मेरे चैनल में नए हैं तो मेरे चैनल को सब्सक्राइब कर लेना सकक टेलर थैंक यू विजय बसुमतारी आर्गोनोमिस्ट मैं यूट्यूब के सर्च बॉक्स से बात कर रही हूँ ओके थैंक यू सो मच ज़्यादा देर नहीं हुआ जो मैंने अप्लाई करा था ना तो उसके बाद ही वो सात बॉक्स ओपन हो गया था आज पहली बार मैं भी उस बॉक्स पर बात कर रही हूँ आपके साथ तो बहुत अच्छा लगा थैंक यू सो मच सकक टेलर मैं भी आसाम की ही हूँ विश्वनाथ सर लिखे मेरे शादी हुई है राजस्थान में वाओ राजस्थान में शादी हुई है आपका विश्वनाथ सरियाली से है ना आप थैंक यू अब नए हैं तो मेरे चैनल को सब्सक्राइब कर लेना खैराबारिनि आयु कुहारकुसिनि बाजै आरो सामफ्रामबो लाइभ फै दसे सानाव जोंबो बेबायदि रायज्लायनो मोजां मोना आयु माबा
मा होनो कुवेरकुसि मा गामिनि कुवेरकुसिनि सोरानि आं कुवेरकुसियाव एसां थांबाय थायो एसां माबा आलासि जाना फैबाय आङो कुवेरकुसियाव एसां आलासि दङ जोंहा कुवेरकुसियाव मनिका बर' नाइस नानि थेंक इउ आब' सना थेंक इउ डि एम ब्लग नों बेसाय फरायो नों बाजै आङो डिग्रि कमप्लिट जायाखै आरोना मोनसे माबा जाबाय आंहा होफिननांगोन अब्लानिया जागोन आरो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायनाय नालाय मा होनो आरो उमेश बसुमतारी सनाय मा सनाय होनखोरा आदाया मेरी सामी अच्छा है थैंक यू सो मच मेरी सामी आप नए हैं तो प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब कर लेना ठीक है प्रजिता देवती कैन यू टॉक इन इंग्लिश इंग्लिश तो ज़रा इंग्लिश तो I can't talk English well so नोको आरो मैं विजय बसुमतारी मैं सब्सक्राइब कर सकता हूँ भाभी जी ओके देवर जी आप सब्सक्राइब कर सकता है प्लीज़ कर लीजिए देवर जी प्लीज़ नहीं तो मैं मर जाऊंगी आर्गोनिच लव योर फ्रेंड्स may God bless you and your YouTube channel goodbye my last message thank you bye bye good night DM बेग दं नामा बेग दङ गांसेयाव बेग दङ ओमफ्राय रिचेकिं खालामबाथाय बहुत मानसियानो रिजाल्टआ मोजां फैदों आरोना खिन्थु आं ओरैबायदि इउटुबखौनो बेस्थ' होनायावनो आरो हाबा जाबाय नालाय दा न'खरनिबो टेनसन बेनो आं बे रिचेकिं फैनायखौनो आं पात्ताखौनो मोनासै माला लास्ट डेट थांखो दालागै रिचेकिं खालामबाथाय आङो फैखागौमोन माने जायनिखि मोनसेल' साबजेक्टआव बेग दङ बिसोरनिया माने रिजाल्टआ मोजां फैदों आरोना थ' आं दा बेखौ आरो होफैनांसिगोन आरो दा आरो फैसा खरस जासिगोन आंहा सकाक टेलर दीदी मैं एक बात पूछूंगी आप लोग क्या लगते हो बालों में बहुत लंबे लंबे बाल होती है आप लोगों की ओ ट्राइबल लोगों की बाल हम लोग कुछ भी नहीं लगाते हैं सिर्फ वो जो शैम्पू मिलता है ना पैकेट में दुकान में जो शैम्पू छोटा छोटा शैम्पू मिलता है ना वही लगाते हैं हम लोग और वो उसको क्या कहते हैं जेटुका इसको हिंदी में क्या बोलते हैं मैं नहीं जानती हूँ और जेटुका भी लगाते हैं लोकल लोग हम गांव के लोकल लोग वही लगाते हैं जेटुका उसके बाद दुकान में जो बेचते हैं ना वो छोटा छोटा सा शैम्पू का पैकेट वही लगाते हैं और ज़्यादा वो बटल भी नहीं लगा सकते हैं बहुत ज़्यादा की है प्राइस उसका बहुत ज़्यादा है ना इसलिए गांव के लोग वो ज़्यादा शैम्पू का बोतल भी नहीं ले नहीं सकता रोंगौसा दैमारि आगैया फेसबुकाव मा नेम दं आयु रोंगौसा दैमारि आगैया आंनि फेसबुक चेनेलखौ दाबो फल' खालामाखै आरो न' बेनो दङ फुजा बर' होनना दङ आरो दे नोंथांमोना थाब आंनि फेसबुकखौबो फल' खालामबानो जाबाय बेयावबो आङो गेजेर बेयाव नङा आङो इसेयाव बांद्राय आङो फेसबुकाव बहुत लाइभ फैबाय थायो आरो सानसे साननै थानानैनो आङो फैयो फेसबुकाव खिन्थु इउटुबावसो गोबावनो फैयो दे शंकर खेरखातारि अके बाजै थेंक इउ आगैया आंनि चेनेलावनो गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौ थुना लाबानो जाबाय दे आरो लोगोसे भिडिअफोरखौ नायबानो जाबाय सिअ कार्स मेसिन मालदांपारा गामि खाथिनि बाजै मालाबा लोगो हमगोन मालदांपारानि होननाया ना भगबाना मोजां लाखियोबा अके आगै सना थेंक इउ खैराबारि मालदांपाराया माथिं दङमोनबा बावगारबायसो आङो मारी सामाय काहा खाना खाया मेरा खाना खाया हाँ मारी सिम खाना खाया मेरा खाना खाया मैंने खाना खा लिया बट मैं एक बात समझी नहीं वो क्या बोल रही हो आप मेरा खाना खाया इसका मतलब
DM बिसायार जाखो नों बाजै आङो बैसोखो ना आं बैसोखो मालाबा मोनसे बरहियानो खिथागोन दे दा खिथाथ'ला बहुत मानसि दङ ना इयाव अपेनलि खिथाला आङो बिजय बसुमतारी हा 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 DM ब्लग मा मेजर लायामोन आं रेगुलार आं गासै बाथ्राखौबो बुंजोब्बाय मालाबा बुंगोन दिनै बुंथ'ला दे आगै बिजय बसुमतारी अके गुड नाइट बाय DM ब्लग बड'लेण्ड इउनिभार्सिटि रिजाल्टआ मोजां जाथारा एकदम फाल्तु जोंथ' जि जाबाय जोंथ' बासिसिगोन दा जिखिनिनाखि मानसि फैबाय थादों बिसोरो ओरैबायदि आलानि जागोन 4 years डिग्रि 6 years नांगोन बिसोरखो मिनिमामानो 6 years आरो विजय बसुमतारी आप बहुत खूबसूरत है भाभी जी थैंक यू विजय बसुमतारी देवर जी थैंक यू सो मच ऐसे ही कमेंट करते रहना आप ठीक है सकक टेलर आपको एसएमएस आती है एक बार मुझसे सुनाओ बहुत दिन हो गई नहीं सुनी हूँ ठीक है एसएमएस आती है मुझे आपको एक बार पूछूंगी मैं एसएमएस में কি খবৰ আপোনাৰ ভালে আছেনে ভালে আছে যদি জনাব হাৰদীপ সিং হেল্ল' সিং ব্ৰ চন্দ্ৰভান সিং আই এম কাবিয়া এণ্ড হাই ডি হেল্ল' ও মাই গড মই 1 ঘণ্টা কথা পাতিলোঁ আজি বাপ্পাৰে ঘণ্টাছে रायलायबाय आङो लोगोफोर घन्टासे 1 minute 59 1 घन्टा 2 मिनिटानो जाबाय आरो बिराद गोबाव रायलायनो हायो दखन आंबो आयु मा खुगालै आंनाव इमान रायलायनो हायोलै चंद्रभान सिंह आई एम कापिया नो साहाजादा हट हेलो हाय DM ब्लग गथ'फोरा फरायनायाव एसे जारला जासिगोन DM ब्लग आगै गथ'फोरा फरायनायाव जारला जासिगोनथ' आरो ओमफ्राय जोंहानि बिफं खासेखौ आङो गुवाहाटी इउनिभार्सिटियावनो एडमिसन लानो होबाय आरो माने बड'लेण्डआव बिराद खस्थ' नालाय बेनिखायनो साजादा हट हाउ आर यू भाभी आई एम फाइन आप कैसे हो देवर जी आं हाबा जानायनिफ्राय मानसिफोरनि भाबिजिसो जाबाय हाबा जायाबा आगै जागौमोन बा बिब' जागौमोन बा बिनानाव जागौमोन दा हाबा जानायनिफ्राय बाजै जाबाय आरो गासैनिबो बाजै जाबाय आरो मा जाबावगोन न' हाबा जाबाथाय टाइटेलबो सोलायखायो ओमफ्रायो सोमोन्दोफोराबो सोलायखायो साजादा वेर आर यू फ्रम आई एम फ्रम आसाम मैं आसाम से हूँ सकटेलार मा खबर बिहार मावरा प्रहसान भिसिया पेट्रोल मोहित या विश्वनाथ हा मा खबर मोर खबर बिहार माने मोर खबर बिहार माने ভাল न मावरा प्रहसना बिसि पेट्रोल मोहित या विश्वनाथ हा মানে আপোনাৰ ঘৰটো বিশ্বনাথ চাৰিআলিত হয় আৰু বিশ্বনাথ চাৰিআলিলৈকে মই যাই পোৱা নাই তেজপুৰৰ পৰা সিপিনে মই যায়ে পোৱা নাই ক'তো তেজপুৰলৈকে যাই পাইছোঁ আৰু লাষ্ট সিপিনে আৰু পূবপিনে सजदा हॉट्स भाभी यू आर सो ब्यूटीफुल थैंक यू देवर जी थैंक यू सो मच आप नए हैं तो मेरे चैनल को सब्सक्राइब कर लेना ठीक है सक टेलर मैं भूल गई हूँ एसामीज ज़्यादा बोल नहीं पाती हूँ शादी होकर बहुत दिन हो गए हैं अच्छा राजस्थान में शादी हुई है ना अब तो घर पर आती है कि नहीं आती है आप आंनि हिन्दी रायलायनायखौ मिनिनाङा दे लोगोफोर नोंसोर दे DM ब्लग गुवाहाटी मोन आंहा दे मोजाङै गुवाहाटी इउनिभार्सिटिया जिमान जिबाबो रिजाल्टफोरा बेक फायबाथाय रिजाल्टफोरा जे माबा जाबाय थायोना
हुइथ हेल्थ ना मा जायो ओंखारा जानाय थायोना बेबायदिबाथ' गुवाहाटि इउनिभारसिटियाव लायनोबो हायो आरो दा जोंनि बड'लेण्डआव माने बेग थाबाथाय मा जायो लायनो हाया रिजाल्टफोरखौ आरो ओंखारा सार्टिफिकेटफोरखौ लायनो थांबा मोना खिन्थु गुवाहाटियाव सार्टिफिकेटफोरखौ लायनो थांबा मोनो आरो सिस्टेमा एसे मोजां आरो एसटिडिअ गुड नाइट बाजै अके बाजैनो अके आगै थेंक इउ Sajada Hots, if you don't mind, okay, tell me S आरो मोननैसो कमेन्ट दङ बेखौ फरायनानै आं दोनथ'नोसै बाय बाय आगै मुरुदो राजकुमार तिवारी हाय पूजा हेलो हेलो सजदा हट्स can I know how old you are no I can मैं अब बोल नहीं सकती राजकुमार तिवारी आप कहाँ से हो मैं आसाम से हूँ आसाम की बडोलैंड से डीएम ब्लॉक क'क्राझार इउनिभारसिटि ना माबा जायो बड'लेण्डआ औ क'क्राझार इउनिभारसिटि मा जादों मिथिबाय खेबसेथ' होनथ'ला दे मालाबा रायज्लायसिगोन मुरुदो आगै मुरुदो दे ओमफ्राय गेम गेलेयोबा दा कार्स मेसिन गुमाया बहा थांदों बाजै जोंहा गोमाया नैजा उत्तर साइडथिं थांदोंमोन दा फैथ'वाखै लक्ष्मण सिंह हेलो सिंह राजकुमार तिवारी बहुत अच्छा थैंक यू मेरी समय है कहाँ मेरा खाना खाया हाँ खा लिया राजकुमार तिवारी क्या आप बंगाली बोल रही हो नहीं मैं बंगाली नहीं मैं बोडो बोल रही हूँ बोडो लैंग्वेज बापारे सुखबीर सिंह वाव हेलो बापारे आंहा माथो सिं फैजोब्बायलै मानसिफोरालाय डीएम ब्लग गुड नाइट सिस्टार स्वीट ड्रिम्स गुड ब्लेस यू गोजोन संसार जानो हाथों थेंक इउ आगै थेंक इउ स' माच बेबायदिनो मोजां कमेन्ट हरबाथाय जोंहाबो गोसोफोरा एसे मोजां जायो दे होमबा स्लिप वेल बाय बाय वासुदेव राजपूत हाय हेलो लक्ष्मण सिंह हिंदी येस हिंदी हे हेलो अक्समन इंग्लिशा 100K दासो आंहा नंगौमोन नामा वेलकाम ओंखाम जाबायना गाइसमोन वाव 9ता जाबाय दखन बहुत गोबाव रायलायबाय आंबो दोनथ'नांसिगोन लोगोफोर सुखबीर सिंह क्या हाल है जी क्या हाल है मेरा हाल तो बहुत अच्छा है मेरा बहुत अच्छा है आपका कैसा है राजकुमार तिवारी आप बहुत अच्छी हो जी थैंक यू सो मच लक्ष्मण सिंह हिंदी बोलो ओके सब टेलर घर पर जाती हूँ पर हम उड़िया है इसके लिए एसामीज ज़्यादा नहीं बोल पाती हूँ मैं आपको आपके चैलेंज सब्सक्राइबर कर आपका सलान सब्सक्राइब कर दिया दीदी बोलूँगी मैं आपको ओके थैंक यू सो मच आप ऐसे ही मेरे लाइव वीडियो उसके साथ मेरे रील्स और मेरे व्लॉगिंग को भी देख लेना ठीक है दे सुखबीर सिंह गुड थैंक यू मिस एम एस राजा हाय पूजा हेलो उमेश बसुमतारी गुड नाइट बाजे सेना ओके गुड नाइट बाय बाय लक्ष्मण सिंह बेंगोली आता है नहीं बेंगोली बोल नहीं पाती हूँ मैं निराश हाय बेबी हेलो सोमखोर माबोरै खबरा बिनानाव मोजां आगै मोजां आदा खबरा साजादा हट्स हाउ आर यू You are so cute. Thank you so much. So guys, आप लोग मेरे चैनल पर नए हैं तो प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब कर लेना उसके बाद मेरे रील्स वीडियो वगैरह आप लोग देख लेना प्लीज़ और उसके साथ मेरे यूट्यूब चैनल के बेल आइकन को भी प्रेस कर लेना मिस्टर एम राजा
26 लाइक देन ओके थैंक यू आगै माने दिनै फर्स्ट टाइम 27 लाइक फैबाय आरो दालागिनै आरो दिनै लाइफआव बहुत भिउस फैदो ओरैबा एसां भिउस फैया थ' बेनिखायनो नोंथांमोनखौ आङो थैंक यू गोसो गोरबोनिफ्राय थैंक यू जासिहरबाय एसेबां अननाय होनायनि थाखाय आप लोगों को मेरे दिल से थैंक यू सो मच इतना सारा प्यार देने के लिए थैंक यू सो मच जो बाहर से बोल रहे हैं ना उसको मेरे दिल से थैंक यू सो मच और आप लोग नए हैं तो प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब कर लेना और बेल आइकन को भी प्रेस कर देना उसके बाद रील्स वीडियो ब्लॉगिंग सब को देख लेना आप लोग थैंक यू ठीक है दिम उन्दुदो बाजै समाव उन्दुनांगौ होमब्लासो देहाया मोजां थायो समाव रायलायनांगौ समाव उन्दुनांगौ गुड नाइट अके आगै थैंक यू लोगोसे नोंबो नोंनि टाइमफोरखौ मेंटेन खालामबानो जाबाय बाय बाय एम राजा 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 ये मोहब्बत भी अजीब है ये दीवाने कर तो सेक लिए खाता हूँ केक तुम लोगों के एक में एक इसलिए मेरी पूजा जी है हजारों में एक वाओ क्या शायरी है थैंक यू सो मच इतना खूबसूरत इतना मैंने क्या बोलूँ मैं क्या बोल सकता हूँ इतना अच्छा शायरी बनाने के लिए थैंक यू सो मच मैं आपको दिल से थैंक यू बोलना चाहती हूँ मिस्टर राजा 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 प्लीज़ आप मेरे चैनल पर नए हैं तो सब्सक्राइब कर लेना क्योंकि आपके साथ बात करके मुझे बहुत अच्छा लगा राजकुमार तिवारी लेकिन आपका भाषा बेंगोली से मिलता है अच्छा बेंगोली से मिलता है ना तो थैंक यू मुझे पता नहीं पर बेंगोली से क्योंकि क्या बोलते हैं हमारे आसपास बेंगोली रहता है ना बेंगोली उसके साथ मुस्लिम एसामीस लोग भी रहते हैं इसलिए उसके साथ थोड़ा थोड़ा मिल लेता है और मिलता जुलता है लक्ष्मण सिंह आमी तुम्हाके भालोबासी एटार माने কি আমি তোমাকে ভালোবাসি এটার মানে হৈছে আমি তোমাকে ভাল পাওঁ মই তোমাকে ভাল পাওঁ मैं सिर्फ यही इस सेंटेंस को ही जानता हूँ और बाकी को मैं बोल नहीं पाती बस मैं इसी को ही समझ पाती हूँ आमी तुम्हाके भालोबासी उसके बाद मैं कुछ भी नहीं जानती हूँ बेंगोली लैंग्वेज सुमकर हेलो अबो हाय आगई सोना मा खबर ए फानी को मैं हेलो आपका नेम मेरा नाम पूजा है थैंक यू नरेंद्र पाल हाय हेलो चंद्रभन सिंह दी आप कहाँ से हो आई एम न्यू एंड सब्सक्राइबर थैंक यू सो मच मैं आसाम से हूँ आसाम के बोडोलैंड से हूँ मैं सो थैंक यू सो मच ऐसे मेरे लाइव वीडियो को देखते रहना उसके बाद मेरे चैनल को सब्सक्राइब कर लेना उसके बाद मेरे व्लॉगिंग उसके बाद रील्स को भी देख लेना थैंक यू Sazadir Hots wow what are you look to up to भिजू खुशकंशा कहाँ से भाभी जी आप मैं आसाम से हूँ मिस्टर रजा ए खुदा तेरी अदालत में मेरी जमानत रखना ना मैं रहूँ या ना रहूँ मेरी पूजा जी को सलामत रखना ओ माय गॉड मिस्टर राजा थैंक यू सो मच आप कितना अच्छा शायरी लिख लेते हैं ना तो ऐसे ही लिख कर मुझे भेजते हैं ना आप थैंक यू सो मच आपका कमेंट्स पढ़ के मुझे बहुत अच्छा लगा बहुत स्मार्ट है आप बहुत स्मार्ट है आप इतने जल्दी में इतना ज़्यादा शायरी कैसे मिला लेते हो आप मिस्टर राजा आर्मी में पारा कमांडो स्पेशल फोर्स से है जी हम ओके आप आर्मी से हो मैं आर्मी को बहुत पसंद करती हूँ वो लोग बहुत सेक्रीफाइस करते हैं वो लोग इसलिए मैं बहुत ज़्यादा पसंद करती हूँ थैंक यू सो मच आप बहुत स्मार्ट है सकक टेलर मेरी बेटी सुनने के लिए परेशान कर रही है गुड नाइट ओके आपकी बेटी भी है ओके ठीक है फिर आप बेटी को सुला लेना बाय बाय गुड नाइट टेक केयर लक्ष्मण जी आप कौन सा लैंग्वेज बोल रहे हो मैं एसामीज सॉरी मैं बोडो लैंग्वेज बोल रही हूँ बोडोलैंड का बोडो लैंग्वेज बोडो
Narendra Pal, you are so beautiful, dear. Thank you so much, Sandrabhan Singh. Wow, thank you, Mr. Raza. तूने कहा जा जा ए मेरे खाजा महाराजा, फिर बोला लंगूर खाजा, आज से बना दिया तुझे मिस्टर राजा. ओ माय गॉड, थैंक यू सो मच. वाओ, आप कितने स्मार्ट हो, आप बहुत अच्छे हो. थैंक यू सो मच. ऐसे ही अच्छे अच्छे शायरी भेजते हैं ना. ओ माय गॉड, मैं बहुत खुश हो गई, मेरा दिल बहुत खुश हो गया आपका कमेंट पढ़ के. आज पहली बार कोई मुझसे ऐसा शायरी भेजा, इसी लाइफ पर कोई मुझसे ऐसा शायरी बनाकर भेजा, वो है आप. इसलिए मैं आपको दिल से थैंक यू बोलना चाहती हूँ. थैंक यू. जीप रनर, हेलो हेलो. मौसमी लाइफस्टाइल, हाय. हेलो. आर राज एम, हाय ब्यूटीफुल. हेलो. सजदा मिश्रा, आप हॉट फ्लॉक्स क्यों नहीं बनाती, आप हॉट व्लॉग्स क्यों नहीं बने. ओ जी शाहज़ादा हॉट्स, मैं हॉट व्लॉगिंग नहीं बनाती हूँ, मैं तो सिर्फ डेली व्लॉग बनाती हूँ. वो मैं क्या करती हूँ, कहाँ जाती हूँ, तो मेरी डेली लाइफ में क्या हुआ, वो सब मैं आप लोगों के साथ शेयर करती हूँ. प्लीज़ आप अगर देखना चाहते हैं तो प्लीज़ देख लीजिए. मैं हॉट वीडियो बना नहीं सकती क्योंकि मैं एक शादीशुदा हूँ. मिस्टर रजा, मैं डरता नहीं किसी से, ऐसा डीलर हूँ मैं, जम्मू कश्मीर के बॉर्डर का शेर हूँ. वाह, तलिया तलिया, आपके लिए एक तलिया हो जाए. और जो भी लोग मेरे ब्लॉग लाइव वीडियो को देख रहे हैं, प्लीज़ आप लोग एक बार अपने हार्ट को क्लिप कर लीजिए. क्लिप इसके लिए, मिस्टर राजा के लिए, क्योंकि मिस्टर राजा बहुत अच्छा शायरी लिखते हैं. Sungkul, good night, Abo. Thank you, Agusana. Good night. Sazada, Hotch, okay. Zuguma Brahma, Somaya Thadlaya Gaya. Thank you, Abosona. Thank you, Laxman Singh. आप बात अच्छे कर लेते हो, आप बहुत स्मार्ट हो. ओके, थैंक यू सो मच. मैं हिंदी ज़्यादा बोल नहीं पाती हूँ क्योंकि मेरा लैंग्वेज तो बोडो है ना, और मैं डेली बोडो लैंग्वेज यूज़ करती हूँ, इसलिए मेरा हिंदी ज़्यादा अच्छा नहीं है. हिंदी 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 है, हम लोग वीडियो वगैरह ऐसे देखते हैं, और हिंदी बोलना ज़्यादा आदमी नहीं है ना, मैं हम लोगों के पास, इसलिए हम लोग ज़्यादा हिंदी बोल नहीं सकते. हम समझते हैं, बोलना भी चाहते हैं, लेकिन ये जो माउथ है ना, माउथ से बोल नहीं पाते हम लोग. सर आई एम सॉरी, वाई, आप क्यों सॉरी बोल रहे हैं सजदे. उमेश, आंबो आर्मी बाजैसना, नों आर्मीफोरखौ मोजां मोनो नामा बाजैसना. औ आगैसना, थेंक यू. आं आर्मीफोरखौ मोजां मोनो, बिराद मोजां मोनो. आं स्पेशलि बिसोरनि ड्रेस, ओमफ्राय बिसोरनि बडि, ओमफ्राय बिसोरनि स्टेन्डार्ड बहुत मोजां मोनो आङो. आरो इसोरनि जिखिनिखि सेक्रिफाइस खालामो, बिखौ आङो स्पेशलि बिराद दुखु मोनो आरोना. आर्मीफोरनि फिल्मफोरखौ आं बिराद नायो, आरो नायबाथाय गाबखायो आङो. ओमफ्राय बे मिस्टार राजा जे MS राजा नामा, बिदि कमेन्ट हरबाय थादो, बे माबा आर्मिनि मेजर मा होनो आरोना मानसिया, बिराद मोजां मोजां शायरि लिरदो आरो इयो. रंगो नौर की बारिश भी हुआ करती है, और कमियां भी मेरे कामदों को छुआ करती है, इसमें मेरा कुछ नहीं मेरी माँ है जो मेरे हक में दुआ करती है. वाओ, थैंक यू. GS पुनर नागर, हाय, हेलो. फुंखन बरबि, फाग्लिलै नोंबो. थेंक यू. माने मा होनो, मानसिफोरजों माजों रायलायनांगौ बेखौ मिथिनांगौ आरो ना, मा समाय माजों रायलायनांगौ मिथिनांगौ आरो ना. जुगमा ब्रह्म, आगैया मा गामिनिमोन, आगैसना, आङो टंलानि आब', ओमफ्राय आं गरेस्वराव हाबा जादों, दा गरेस्वरनि जाबाय आरो. लक्ष्मण सिंह, बहुत अच्छा बोल रहे हिंदी. थैंक यू सो मच. ज़्यादा अच्छा नहीं है, फिर भी आपने जो कमेंट किया उसके लिए थैंक यू. फुकन बरबि, जाम्बिसो नों
अ नंगौ नामा आदा नों बिराद स्मार्ट नामा नों जुदि बहुत स्मार्टबा आंखौ फोरोंलाय मानसिफोरजों मारै रायलायनांगो ओमफ्राय माबायदि बिहेभ खालामनांगो बेखौ नों आंखौ फोरों दे दा आंखौ मानसिफोरा इयाव जे कमेन्ट हरबाय थादों सोरबा आंखौ माबा माबि सोंहरदो मा हरदो आं बेफोरखौ जे बुंहरबाय थादो माने आं इसोरखौ बुंनाङा नामा हो जाम्बा मानसि खौरां बुंनो फैदों मालायखौ के हल्ला मिस्टार राजा लक्ष्मण सिंह अके बाय गाइस बिराद मेंबाय आंखौ मबाइलाबो चार्ज गैला आंना बहुत गोबाव रायलायबाय दिनै आङो फार्स्ट टाइम बेबायदि रायलायबाय स' जाय जायनाखि आंनि लाइभ भिडिअखौ नायगासिनो आरो नायखांबाय स' नोंथांमोना प्लिज आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे बेल आइकनखौ थुना लाबानो जाबाय अ बे राजा रायजो बे मिथियो आगै मा होनो आरो ससियेल मिडियाआवथ' गोबां मानसियानो गोबां बुंहरखायो बेफोरखौ बुंखानांगोन गासैबो थगायखायो ससियेल मिडियाआव गासैबो मोजां बाथ्रा रायलायखाया आरो किसुमाना सानगौ बे बिनि गोदै गोदै रावाव बियो माबा जालांगासिनो मानसिया माने इमप्रेस जालांगासिनो इबायदि नङा गावनि गोसो बायदिसो गाव मोजां थाबाबो रावबो एख' खालामनो हाया बे कमेन्टसो हरदो नालाय बेयावलाय माथो खालामनो हानो नङा होमबा स' बियो कमेन्ट हरबाय आं रिप्लाइ खालामबाय इयावथ' एख' नङा नालाय दा बेनोसै आरोना सो आप लोग प्लीज़ नए हैं तो मेरे चैनल को सब्सक्राइब कर लेना उसके बाद बेल आइकन को भी प्रेस कर लेना और मेरा रील्स और मेरा ब्लॉगिंग और लाइव वीडियो को आप लोग देख लेना प्लीज़ गाइस तो थैंक यू सो मच आप लोग इतना सारा टाइम देने के लिए तो थैंक यू स' बाय बाय नोंथांमोना आं गावनि भेलुएबोल टाइमफोरखौ एसे वेस्ट खालामनानै आंखौ टाइम होनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय